लानो थाखाय आरो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय आङो खावलायदों आमार माजाब हन्मानीय प्राक्तन बिटिसिर चिफ শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰে আমাৰ লগত আজি অংশগ্ৰহণ কৰিছে তেখেতক আমি নৰ্দান আসাম দিনৰ পৰা ধন্যবাদ দিছোঁ আৰু তেখেতক এখন আৰ্নাইৰে আমি আদৰি লওঁ आरो आं सार बिथांखौ सुंद'यै ग्रिटिंस होनो थाखाय आङो खावलायबाय हेलौ ग्रिटिंस आबा माखौ होनो मिथिखागौ दा जेन'क दिनैनि बेवहाय CNI नि जिथु 66 Annual Conference बेवहाय गासै नुजाफैनो हानाय नागालेण्डनि आलासि बिथां आरोबाव दंबावो गुबुन गुबुन आलासि जेराव गिबियावनो आं नोंथांमोन गासैनिसिमबो प्रभु इसोरनाव आरज गाबनानै आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय सिगाङाव बिबुंथि लाखिलांनाय इंलिश टु असमिया बेवहाय नोंथांमोना गोबां खोथाखौनो सोलोंबाय प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'आ दिनै सुबुं माहारियाव मा बोसोन होलांदों आरो जोंखौ गाहामै थानायनि थाखाय बा गाहामै सोलिलांनो हानायनि थाखाय गियाननिफ्राय आरम्भ खालामनानै खामानि मावनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जों बोरै सोलिलांनांगोन बेफोरखौ खोथाखौनो फ्राय बुजायदों दा जायखिजाया प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'आ नोंथांमोनहा जाय उद्देश्यखौ लानानै जायफोर थांखिखौ लानानै दिनैनि बे आरज गाबनाय हाबाफारियाव नोंथांमोना जयैनो थानो हादों बा आरज गाबनो हादों बेयो रावनिबो आशीर्बाद नङा बेयो प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'निनो आशीर्बाद बे प्रभु इसोरा जिसु ख्रिस्ट'नि आशीर्बाद नङाब्ला आंबो दिनैहाय सफैयामोनब्रा नंगौना नङा बिनि आशीर्बादावथ' आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसे लेक्सार होनो मोनलायबाय नङा होमबा आशीर्बाद आं बेखौनो आरज गाबबाय प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'आ जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लाबोथों आशीर्बाद होथों बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय आशीर्बाद होथों बे ओनसोलनि खौसेथिनि थाखाय आशीर्बाद होथों बे ओनसोलनि उन्नयननि थाखाय नांगौना नाङा बेखौलाय ना नाङा ओइ गोजोन नांगौना नाङालै खौसेथिखौ नांगौना नाङालै जौगाखांनायखौ नांगौना नाङा नांगौलाय माथो सिरि थाखो प्रभु इसोरनाव बेखौनो आरज गाबनांगौब्रा आरो माथो नांगौ गोजोन जाबाय शान्ति जाबाय गोजोन शान्ति आरो जौगानायखौ जोंनो नांगौ आच्छा दे नोङो आंहाथ' दिनै फुङाव आरज गाबना फैखादों प्रभु इसोर आंनि दिनैनि जार्निया मोजां मोजां जाथों सफैबाय दा आरो थांफिननायबो आरज गाबबावनांगौ खेबसे नामा सानसेनो गाबखाबाय आं दहाय फुङाव मिथिबाय दे दिनै नोंसोरो जेनेबा बिनिफ्राय गाबोन फुङाव नोंसोर माबा मोनसे टारगेट दङ गाबोन फुङाव सोरहाबा हयथ' आंना हयथ' क'क्राझाराव थांनाय